जों अचेतन माने जोंखौ थर होग्रायानो इसोरसो होननानै बुंदों। जेथिया जों रोमै रोमै उन्दुलांगोन दो उन्दुलांगोन बे समाव जों फोजायो मानो सिरि मोना इसोरा जोंखौ चेतनाहीन खालामना दोनो अर्थात थट गैयै खालामना इसोर जिबना माहाबा थांना थायो। दा थर होग्रायानो जुदि परमात्मा कृष्णआसोब्ला बेखायनो बिसिनायाव जेथिया सोरांसि समाव दाउ खौलौआ जेथिया गाबगोन जोंनि न'आव फिसिनाय दाउला दाउआ जेथिया गाबगोन होमबानो लोगो लोगो कोकिले दिले राव होननानै बुंदों ना रजनी पयला कोकिले दिले राव निष्कुरु सिन्ति भूमि दिले पाव। ओंखायनो साना ओंखारबाय दाउआ गाबबाय गावनि गुरुखौ सिन्ता खालामनानै आं दिनै बसुमतियाव आगान होबाय नैखौ इसोरनि नाम लानानै ला। बिनिफ्राय बे जाबाय ब्रह्म जैग देव जैग खालामनांगोन ना जोङो आरो दा मोनबा फापनि मोनबा दायखौ मोनबा इसोर भक्तिखौ खालामनांगौ जों दुगैबाय लेट्रिन खालामबाय दुगैबाय हाथाय हुबाय जायखिजाया आं माने आगोल बुंदों मोखां सुबाय हाथाय हुबाय लेट्रिन खालामबाय दुगैबाय बेनिफ्राय सासे परियालनि गेजेराव बा स्रायनो इसोरखौ गावनि मन्दिराव बा गावनि नामघराव दान्दिसे सम गाबज्रिनांगौ होनना बुंदों बेखौ देवयज्ञ। बेनिफ्रायसो भुट जैग गावनि देहा पन्चभक्तिनि थाखाय जानो थाखाय ओंखाम बायदिसिना संनायनि लाहार फाहार खालामनांगौ होननानै बुंदों। आरो बे संनाय खुरनाय समावबो जुदि फैयोब्ला आरो मोनसे जैग खालाम नोङो पन्च जैग नङा मोनबाखौ खालामथारनांगौ जे आलासि फैयोब्ला साहा कापसिमाबो हायोब्ला नोंनि जानो गोनांखौ जासि ओंखाम खबसे होननानै बुंदों। बेखौ अतिथि पुजा अतिथियानो भगबान नि जैग मोनबाय दा मोनजाखा ब्रह्म जैग देव जैग भुट जैग गावबो जाबाय आलासिनोबो होबाय बा आलासि फैयाबाथ' गैलानोसै नै ओमफ्राय मोनब्रै थांबाय ओमफ्राय पितृ जैग आरो बे भुट जैगआव नों मोनसे थायो दे गावल' जानाय नङा নিজে মাত্রে খাওয়া নহয় ভুট জৈগত আৰু এটা প্লাছ আছে যিহেতু পশুপক্ষী আপুনি পুহি আছে নহয় नों दाउसिन दाउला फिसिदों नङा बिसोरनोबो एसे आदार होनांगोन होननानै बुंदों माङायबाबो होनांगौनो फुख्रित मास আছে फुख्रियाव ना फिसिदों नोङो बेनोबो माहाय आदार होनांगोन बावगारनाङा बेखौ खनसेबाबो हो होननानै आरो फिसियाखैबाथ' गैला नों गाव जानायनि थाखाय नाहा दुख जालिया। ओमफ्राय पितृ जैग ओइ जे दाखालि जे जोंहा रामसियारि नामाव मोनसे तिथि पालन खालामबाय बेखौ परिपुरुष जोंनि पुरुषफोरा गेदेर गोलाव पुरुषफोरा रुंसारि जालांबाय बिसोरनि तिथि पर्बखौबो लाखिनांगौ होननानै बुंदों हाबाला दा मोनबा जाबाय बेयावनो भागवता नखर संसार जानायनि इमान सिरियालि बुंलांदों जों मानसि माहारि जानानै गाव जाति गुबुन जाति भेद खालामनानै जोंहा बे भागवत मानियावनो जों नखर संसार जानायनि नेमखान्थिफोरखौ रोङा जालांजोब्बाय। दिनै बिमा बिफा बुबाला हामा फाप जायो होननायखौ माहा मोनखो बियो सिखाव खावबाला हामा फाप जायो बेसेबां फाप जायो आरो मा नरकुन्द भुगिनांगौ बेखौ माहा मोनखो जुदि हास्त्र गैयाबा ताइ भागवत नाय होननानै बुं बे मानसिखौ भागवत नाय नखरनि संसार जानायनि सिरियाल नितिखौ बेयावसो मोननो हागोन। आदिन भैले धन कुटुम्बर चिन्ता करे निद्रा सिद्धि आलाबे रातिर आयु हरे। दा जोंहा गोसोआ ओरैबायदि होननानै बुंदों सानाव जुदिहाय जों जुदि इसोरमुखी जायाब्ला इसोरनि शरणाव आथिङाव जुदि
दीक्षित जायाब्ला बा इसेबो सिन्ता खालामाब्ला जोंहा जेब्लायबो बे न'खर संसार जानायाव खामानि दामानि मावनायल' बे हुदाया थागोन आरो गावनि परियालबर्गखौ माबायदि फिसिनो हागोन बेबायदि साननायाल' थागोन आरो हरावबो गाबोन अखानायबा आं माबायदि इनकाम खालामनो हागोन लाभा लाभा मा जागोन बेबायदिनो उन्दुनायावबो बेखौल'सो साननाय जागोन होननानै बुंदों आरो बेबायदिनो बेखौल' साननायाव बिथिंसो आयुआ खारलांबाय थादों जोबलांबाय थादों बेखौ सिन्ता खालामनानैबो मोनहाया मोनदाङा होननानै আমিষা বিষয়ত মাত্ৰ কৰে অভিলাষ সিহেতু নেদেখে নৰে আপোনাৰ নাশ न'खर संसार जानाया तारमाने ओरैबायदि मुहित जायो बे बिसय कर्म अर्थात खामानि मावनायाव ओंखायनो इसोरखौ सिबिनो गोसो जाया होनना बुंदों थाखा फैसा न' बां परियालबर्ग हा हु बेफोरखौल' हाबिला जायो होननानै बुंदों जुदि इसोरनि मोखां जायाब्ला इसोरखौ खुलुमनो सानथाराब्ला बेबायदि बिसय मायाया जोंखौ दुखुनि लैथोआव गोजाव होनो सानो होननानै बुंदों नाथाय बेराफारसे गावनि आयुआ जि बैसोआ जि सुंबोबाय थादों बे खोथाखौबो सिन्ता खालामनानै मोनहाया आहेना जाने जार इसा मैख कार बाथा परिखि तेबे हुनियो कृष्ण कथा ओंखायनो बै नायलाय लेखा गोरोंबो जानो हागौ लेखा रोङाबो जानो हागौ मानसिफोरा खायसे लेखा रोङियाबो खोब कर्मि जायो लेखा रोंनायाबो जायो आरो खायसे लेखा रोङियाबो जाया कर्मि गोरोङाबो जाया खायसे कर्मि होमब्लाबो फाल्तुखौ हले रोङो आरो फां फुं गियानफोरखौ रोङो दा कर्मि जानाय मानसिखौबो नायदो बे समाजबो मिथिला किन्तु हाल खदाल लानानै दुब्लियाव हालेवनाय माइ गायनाय हा बायदिसिना खामानि मावनायफोरखौ बे किन्तु थाल्ला रोंजोबगोन आरो फिसा फिसौखौ मारै गानहोनांगौ जोमहोनांगौ फिसिनांगौ बेखौ रोंगोन माबायदि अननांगौ ओरैबायदि माया मोह अनगोन रायजो दोङो ना रायजोदो थानांगौ ना धर्म खालामनांगौ ना एसे सोरनिबा गथ'फोरखौबो अननांगौ बे गियाना बिनियाव हाबा ओरैबायदि कृपनालि फैगोन बिनियाव दिनै माबा मोनसे दान दक्षिना बिनो थाङोब्ला बे होनोबो गोसो जानाय नङा साहा गरदसे होयोब्ला आलासिनो बे सानगोन आं न'आवनो इमान माने किटेबै सोलियो सासे मानसिनो बेसां जुदि सिनि साहा होनांगौबा आंहा बहुद जोबगोन ओरैबायदि अनखनाय फैयो होननानै बुंदों किन्तु बेबो सासे फापिसो होननानै बुंदों शास्त्रआ बेबो गोदोर फापि होननानै बुंदों कारन बे इसोरखौ सिनायासै आलासिया जि भगवान बेखौबो सिनायासै हा इसोरनो एसे दान होबाला जे आरो इसोरा बेनो बांसिन होगोन बे खोथाखौबो मिथियासै गावआनो मावनानै दिहुननायनानै सानना लाबाय बे सासे गोदोर फापि होननानै दा ओंखाय परिखितखौ बुंदों ओंखायनो जे परिखित जाहाथे बेबायदि न'खरनि माया मुवाव गोदोसोनो नाङा नों हायोब्ला बे हातिनि गेजेरावनो गोख्रोंहै कृष्णनि खोथाखौ खोनासंदो
कृष्णनि बाक्य बिसोर नङाबा 7 दिननि गेजेराव नोंखौ तैक्षका अरसिगोन नों गिदिर दाय मावबाय नङाना सासे श्रमिक ऋषि महापन्डितनि गोदोनायाव नों जिबौ गोथैखौ आलायना होनाया दै गरसे मोलोङैनि थाखाय बे दायखौ खालामनाया नोंहा जोबोद गोरोन्थि जाबाय परिखित होनना बुंदों बेबायदि न'खर संसाराव थानानै नोङो दिनै गावखौनो गिदिर राजा होननानै आरोबाव नों माने सालायनि लुबाव मै सिखार खालामनो थांनाय समाव मैखौबो मोनासै बिथिं उन्दुनोबो मेगन मोदै ओरैबायदि दै गांबाय ओंखामबो लगन जाबाय सासे ऋषिनि आश्रमाव आश्रय लानानै दै बिहैदोंमोन नोङो नंगौ नों दै गांदोंमोन नाथाय बेथ' नोंनि दुसि खामानि मावाखैमोन होनना बुंदों आरो श्रमिक ऋषियाथ' नोंनि दुसि मावाखैमोन इसोरखौसो ध्यान खालामदोंमोन नों मानो बेबायदि गोदोनायाव जिबौ गोथैखौ आलायनानै सासे पन्डितखौ बेबायदि मानो खैखा खालामनांगौ ओंखायनो बिनि फिसाला सिंगि मुनिया नोंथांखौ साव होबाय सासे पृथिबिनि राजा जानानै संसारनि राजा जानानै गासिखौबो बुजि गोरों जानानै आंनि बिफा इसोर खुलुमनाय दाय गैयि बिफाखौ मानो बेबायदि जिबौ गोथै आलायनांगौ बिनि फिन साजा सुरुपै आं दिनै परिखित राजा जानो हागौ आं खिन्थु बेखौ गथ' जानानैबाबो साव होगोन होननानै बेयावसो श्रमिक ऋषिनि फिसाला सिंगि मुनिया 7 दिननि गेजेरावनो बेखौ जिबौआ अरथों तैक्षक जिबौआ होननानै दा बेनिफ्राय अबयस्से बिफाया बेबायदि साव होनायखौ खोनानानै श्रमिक ऋषिया फिसालाखौ रायबाय राजा जानो हागौ गासिबखौबो सानख'नो हानाय गुन गरिमा थाया एसे गोरोन्थि मावदों बेखौ खेमा होनांगौमोन फिसा दा नों साव होबाय जेला निस्सय नांथारसिगोन मानो होनबा उन्दै जानो हागौ नोङो सासे भक्तनि बंख'आ गासिबनियावबो गुना थिग थायो होनना बुंदों जेरै फिथिखम जिबौआ बिमा बिफा गोदोर बिमानियावल' थागोन बिनि फिसा जन्म होनाय दाउदै बिखंनिफ्राय ओंखारबोनाय बे फिसानि अरबाजि थैया बे फिसानियावबो बिसा थागोन एखे गुन थायो होननानै बुंदों ओंखायनो नाय बिमा बिफाया जुदि धर्म लायोबा फिसाफोराबो भक्तनि बंख बा धोरोमनि बंश बा सोरबा सिखित बा सिखित बंश बे गुना गासिबनि बंखआव नांना थायो होननानै बुंदों दा ओंखायनो बे लाइननिफ्राय बे सिरियालनिफ्राय दोरदनो साननाङा होनना बुंदों थारमाने सोरबा गालेना गोग्लैना थारमाने बिमा बिफायानो लोङा बिमा बिफायानो जाया फिसाया लोंनानै बागिना गोग्लैसोयो नै बिदिया दोरदनाय होननानै बुङो बिदि दाजानांगौ राम आदिवेशित कृष्ण गुण नाम कीर्तनाता कृष्ण रेखा पादवन मस्मरी बेमनता दा हुकुमनि गुरा बेखौनो बुंदों जियानो जायाथाय मानो गोख्रों बेबस्थाया बेनो जे नोंथाङा परिखित कृष्णनि आथिं पोदोमभल बिबार स्वरूप जितु आथिं बेखौनो सुंग्रिनो सानदो गोसोजों गाबज्रिनो सानदो गोरबोआव नों गायसनना लादो नारायण स्मरण परम मंगल एहे माने जीवन ते जन्म हामफल जोनोम लाना फैनाया जे मानसि माहारिया जाफुं होनोबा नारायणनि
नाम लाबाय थाबासो अर्थात कृष्णनि नाम लाबाय थाबासो साबसिन मोजां जायो होननानै उद्धार मोनो इमान धुनिया बुजायदो गुरुआ अराम अन्तकाले हरिस्मरे जितु भाग्यवन्त जीवननि बेलायाव जोबनायसिम जों प्रथम जोनोम लानाय लोगो लोगो जेतिया गियान गुन गरिमा जोंनि देहा सोलेराव हाबफैयो बा उजिफैयो बै समनिफ्राय इसोरनि नाम लायोब्ला महाभाग्य जायो होननानै बुंदों अन्तकाले हरिस्मरे आरो जोबथाहालागि बे मानसिया इसोर सिबिनो हानाय शक्तिखौ गियानखौ मोननो हायो ताहार महिमा कहि कुने पावे अन्त गिबिनिफ्राय मानसि जोनोम लानानै जोनोमनिफ्राय जेतिया देरबाय लावबाय इसोरनि नाम जेतिया खननो हानाय जाबाय गाबज्रिनो हानाय जाबाय जेतिया बेबायदि इसोरनि नाम लायो आरो थैनायसिम अब्ला बिनि भक्तिनि महिमाखौ इसोरनि नामनि महिमाखौ बुंना बुंजोबनो हाया जित ब्रह्ममय देखे जगत निखिल अजत पाप बयन समस्तते निपतिला मोजां खामानि मावोब्ला जितु ब्रह्ममय तारमाने जगतखौनो नों इसोर गैया सारा रावबो गैया जेरावबो इसोरा सलायगासिनो दङ एम्फौ मासेयावबो इसोर दङ सैमा मासेयावबो दङ दाउआवबो दङ दंफां लाइफाङावबो दङ सोब जगतावनो नों नुनो मोनगोन होननानै हरिर कथा तो तार रति अविश्राम सदाय मुखत नेरे राम कृष्ण नाम एकान्त बिश्वास इसोरनि फारसे जुदि जों गासिबो गमामायैनो जुदि नंगौ होननायाव साननायाव जुदि फैबायब्ला बिश्वासाव फैबायब्ला नोंनि खुगायाव इसोरनि नामा थाबाय थागोन आङो आबुलिबा अपूर्व किबा कहिला मुनि इतु कथा एक पुरुषत्व नतु हुनि मा आसरित खोथा बुंखो बे हुकुमनि गुरुआलाय आं बे खोथाखौ जेरावबो खोनानो मोनाखैमोन बेबायदि मोनसे गोरोन्थि साननो हागौ होननानै पुनः साबधाने आरो पुनिपति उद्धर इतु महाभागवत शास्त्र बैकुण्ठर जे ओंखायनो खोनासं कुनु भुल गोरोन्थि दा सान नोङो साबधानै खोनासं बे महाभागवता संसाराव सोरबा मानसिया लिरनाय बे नङा होनना बुंदों सोरबा शिक्षिता जि लिरनाय बे नङा बे बैकुण्ठनि शास्त्र होननानै बुंदों महाभागवता आठ महाधर्म एके नामेखे प्रख्यात बे महाभागवताव नामानो बिख्यात इसोरनि नामखौनो एकदम खर'नि थिखिनि हिर'मनि होननानै बुंदों जायखौ बुङो थिखिनिखौ बे नामा इसोरनिबो माने थिखिनिबाव होननानै बुंदों श्रवण मात्रके करे कृष्ण खायखात नै जेबो खामानि मावनाङा ओंखायनो धर्माव मात्र श्रवण कीर्तन माने खोनासंनांगौ मोजाङै मन्दिराव हाबनाय लोगो लोगो नामघराव हाबनाय लोगो लोगो इसोरनि नाम गायदोंबा सोरबा शास्त्र फरायदोंबा गोसोखौ जिथिंबो सेरखाय बेरखाय जानो होनो नाङा जेरै भलन्टियारा माने होबथा माने होबदिंबाय थायो थिग बेबायदिनो नोंनि देहा सोलेरावनो सासे भलन्टियार खालामना ला ओइ गोसो बिदि सेरखाय बेरखाय जानो नाङा था बेवहायनो थाबाय थालाय मोजां खोनासं भलन्टियारा जेरै बुङो बेबायदि साबधान खालामना ला होमब्ला गायनाय नाम लानायावनो